हाबनानै दं जों बिसोरनि न'खरावबो थांगोन बे जोंहा जों डिसिसन जादों ओंखायनो दिनैनि रायजोआ नोंथांमोना स्पष्ट जानाया मोजां जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बाक्सा जिल्लानि आफादगिरि बिथाङाबो बुंगोन जोंहा जोंनि सालबारि जिल्लानि दायथ'आव थानाय बिथाङाबो एसे बुंगोन आरो जोंहा आरसि आफादगिरि बिथाङाबो फंनैसो बुंगोन आरो जोंनि समाज सिबियारि साहित्य एकाडेमि बान्था मोननाय जोंनि गबिन्द नार्जारि सार बिथाङाबो रायजोनि गोजोननि थाखाय फंनैसो आपिल खालामो ओंखायनो आङो बेखिनिखौनो बुंनानै प्रथम रायज्लायगोन बोरै हागोन नोंखौ खालामलायनो बेखौ सोरनिबा सायाव दाय हमलायनांला आरो जि जाय मानसिफोरखौ दिनैसिम बिथाङा केस होनाय बा बिथांमोना केस होलायनानै हमला हमलि खालामलायदों बे केसखौ जों दानि एमएलए बुंनाय बायदिनो जोङो एसपि असि एसडि प्रसाद बिथांमोनजों रायज्लायनानै जों जाहाथे गोजोन थासारि जों बिथांमोनखौ लाबोनो हायो खुनु केस गैयाब्लानो आरो बिथांमोनखौ बेखौ खालामनोसै गियाननि जाथायखौ लानानै जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोङो खुलायनानै बिजिरलायनो नागिराखै आं मोनसे खोथाखौनो सानदों जोङो नैबे एरियायाव सानैया फैनांगोन मानो फैनांगोन फैबाय थादों जोंहा मोनसे एग्जामिनेसन बेफोरनि थाखायबो जायखौ फरायसा बिथिंनि थाखाय मोनसे इफेक्ट जागोन हिसाबै जोङो दै सावरायलायनाय लेखायै जों मोनसे सलुसनावसो फैनो नागिरदों डाइरेक्ट सलुसन जे नैबे जाथाया बेयाव जानायनि उनावहाय जों गुबुनाव स्प्रे जाया आरो बे जोंनि बर' जाथिनि थाखाय मोनसे बिराद गाज्रि मोनसे मेसेज थांगोन दिनैनि थारिखआवबो जोङो माने गावजों गावनो जिथु बुलायलायनाय गावजों गावनो सेलायलायनाय बे फैयोबा जोंनि थाखाय बिराद मोनसे मेसेज आं बेखौनो खावलायनो लुबैदों मोनसे फिल्डआव मोनसे बल फिल्डआव गासैबो टिमा फुटबल गेलेनो हायो गेलेनायनि गेजेराव जायो देरहायो बेसो गल सोनो हायो बेनो देरहायो दा बेखौ लानानै जोङो सोरखौबा फिजिकेलि माने पानिशमेन्ट होनाय बुलायलायनाय बेयो जानाङा सबाबो फिल्डआव गेलेनायनि राइट्सआ दङ बे जाबाय जोंनि ब्रेनजों मेन्टेलिजों जों गेलेनांगोन जोंनि डिभाइडजों जों जानांगोन जायखौ जों फिजिकेल टर्चार जोङो जानो नाङा आरो जिखिनि मोननै जाथाय आरो फिन जाथाय जिखिनि जाबाय बेखौ लाना आं बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै सिगांखौ मोननाय फोरमायनायजों लोगोसे आरो आं गासै रायजो राजाखौ खावलायदों जे नैबे जाथाया जेन जाफिना बेखौ लानानै जोङो सिरियास जानांगोन खारन नैबे मेसेजआ बिराद गाज्रि मोनसे मेसेज थाङोबा दिनै आसामाव मोनसे दुंहाव मोनसे परिबेसाव दङ बेखौ जों गासैबो मिथिगौ आरो बे परिबेसाव जों दिनै बर' जाथि हिसाबैनो ट्राइबेल जाथि हिसाबैनो जों बाहागो लायाखै आरो बाहागो लायैनि थाखाय दिनै जोंनि गेजेराव मोनसे पिस सोना होनो थाखाय डिभाइड एन्ड रुल बानायनो थाखाय मोनसे पलिसि दिनै खालामनो थाखाय नेगासिनो दङ मोनसे समा दा बेनिखायनो बे स्कपखौ जों जेन होनाङा दा बेफोरखौ लानानै गासै बिथिंखौबो लानानै आं सानदों नैबे दिनैनि मोजां मोनसे सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ मोनसे समाधान लानानै आरो जिखिनि माने केस होलायनाय मानाय होलायनाय दङ बेखौ जों सावरायलायनानै जोङो प्रकाशनखौ सावरायनायनि गेजेरजों जों हायोबा भिडिअ खालामनानै जोङो लानांगोन आरो लायाबा जोंनि थाखाय मोनसे गाज्रि मोनसे परिबेसाव थानाय बायदि जों नुगोन दा बेखौनो जों ज' खालामनानै लानानै जों सावरायनायनि गेजेरजों जोङो प्रकाशन बिथांमोनखौ जों सावरायनानै जों लानांगोन नङाबा जोंनि थाखाय मोनसे गाज्रि मोनसे परिबेस सोमजिगोन दा बेनिखायनो बे गाज्रि परिबेसखौ जों बे नैबे समावनो जोङो फोजोबनानै जोङो लाखानांगोन जागानि जिखिनि जौगानायनि खामानि जिखिनि फरायसाफोरा जै फरायनानै दावगालांनांगौ बेफोरो दावगानायनि अनगायै फावसायलांगोनसो आरो जागायाव जिथु जौगानाय खामानि जागासिनो दं बेफोरो फावसायलांगोन आरो बिदिनो माखासे समाव जोङो गावनि मोन्थायखौ लानानै आन्दलन खालामनायाव बिदिनो माखासे जोंनि जौगाथाय आरो फरायनाय बे फरायनायफोरा जौगाथायनि खामानिफोरा फावसायलांदोंमोन दा थिग बेबादिनो दिनै दाखालि मोनसे जाथाय जालांबाय बे जाथाय जानायनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे बेबादिनो जालांगासिनो दङ बे जानायखौ नुनानै दस्रा गुबुन हारिफोरा बेहायनो माखासे अर जोंनायाव खोमोरनो गारनानै हिउसो लुना होनो नागिरदों आरो नागिरगोन आरो बेखौ स्कप लाग्रा बहुत मानसि दङ बेबादिनो स्कप हान्डार बहुत मानसि थागोन दा जोङो जाहाथे बे स्कप हान्डारफोरा जाहाथे स्कप मोना आरो बेखौ चान्स लानो हाया जोंनि गेजेराव आरोबाव बांसिन जाहाथे बेखौ फेहेरनानै होनो नागिरनाय मानसिफोरा जाहाथे स्कप मोना बेखौ जोङो दिनै
बे रायलायनायनि सावरायनायनि गेजेरजों लानो नागिरदों। टाइम का तो cosa को पारे आ करने में हिंदी हमारा रुपये में जितना भी हमारा सब दोस्त है, सब लड़का लोग जो यहाँ आए हैं, उनका सबसे पहले तो मैं यहाँ पे स्वागत करता हूँ। यहाँ पे मंच पे है, सामने बैठे हुए सारे अलग अलग ऑर्गेनाइजेशन के एमएलए साहब हो या हमारा नृपेंद्र हो या वहाँ पे बैठे हुए भी सारे ऑर्गेनाइजेशन के हमारे लड़के, सबको तो मैं पहले तो हैप्पी न्यू ईयर देने के लिए ही आने वाला था, लेकिन ये अलग टाइप का करवा दिया था। बट चलो सबको एक बार हैप्पी न्यू ईयर मैं बोल देता हूँ। और मैं यहाँ पे मैं किसी पार्टी, किसी कम्युनिटी, किसी संगठन, किसी गवर्नमेंट, किसी का नहीं, मैं यहाँ पे जो आया हूँ, जो हमारा आयन होता है, संविधान होता है, एक संविधान का रिप्रेजेंटेटिव बोल के यहाँ पे आया हूँ। मैं ना किसी पार्टी के तरफ से कभी बोलता हूँ, यहाँ पे जितना भी लोग मेरे से पहले मिला हुआ है या हमारे साथ काम किया हुआ है, उन सबको, सब लोग हमको जानता है कि हम किस तरीके से काम करते हैं। हम हमेशा लोगों के बीच में बैठ के काम करते हैं। मुझे कभी भी कहीं पर भी आयन का या डंडा या डर दिखाना अच्छा नहीं लगता है, क्योंकि हम सब लोग मिल के काम करते हैं। हम एक ही देश के लोग हैं, एक ही संविधान के लोग हैं, एक ही सोसाइटी के लोग हैं। तो ये बात करना हमें हमेशा ख़राब लगता है। मैं कल भी जब मुझे पहली बार खबर पता चला कि क्या हुआ है, पहले 2 दिन मुझे खबर नहीं पता चला था, ना किसी ने बताया ना मुझे पता लगा, तो मैंने कल भी बताया था कि इन सब का चीज़ बैठ के बात करके होता है। और आयन में सिंपल होता है, आयन में कोई जात बीत कोई देखता नहीं, जिसने गलती किया उसको सज़ा होता है। बट अगर किसी को कोई सज़ा खुद ब खुद मानता है, कोई प्रायश्चित करता है, तो उसका सज़ा कम होता है या सज़ा का अलग अलग टाइप होता है। कौन सा सज़ा किस टाइप का, वो आयन के हिसाब से होता है। वो हमने कल में ही बताया था कि जिसने पहला मिस्टेक किया है, ये इम्पोर्टेंट नहीं होता कि पहला मिस्टेक किसने किया है, एक मिस्टेक से दूसरा करता है। अगर मैंने ये टेबल तोड़ा तो कोई दूसरा बोलेगा सर इन्होंने मेरा टेबल तोड़ा है, मैं दूसरे का भी टेबल तोड़ूंगा। तो दूसरे का टेबल तोड़ेगा तो दूसरा बोलेगा सर मैं और तीसरा है, तीसरा भी टेबल तोड़ूंगा। इसमें कोई दिमाग नहीं लगता है, लेकिन ये गलत होता है, फिर उसका लाइफ कभी रुकेगा नहीं। और हम हमेशा बताता है कि 2 लड़कों का अगर झगड़ा हो तो वो 2 लड़कों का ही झगड़ा रहना है, वो 2 ऑर्गेनाइजेशन का झगड़ा कभी भी नहीं बनना है। ये ऑर्गेनाइजेशन और राइस जो होता है, इनका मैच्योरिटी का सवाल होता है। अगर 2 अलग अलग कम्युनिटी का लड़का है तब भी वो 2 लड़कों का झगड़ा होता है। वो 2 लड़का लोग आज बैठेगा, खाएगा, कुछ खाएगा, बैठेगा, आराम करेगा, थोड़ा टाइम मारा मारी करेगा, दूसरे दिन वापस साथ में बैठेगा। लेकिन इसका फ़ायदा उठा के अगर 2 कम्युनिटी का झगड़ा लग गया और ये अगर फैलता गया तो हमारा पूरा की पूरा जितना एरिया है वो पूरा एरिया ख़राब हो जाता है, पूरा पीस ख़त्म हो जाता है हमारे एरिया से। और पीस ख़त्म होगा तो यहाँ पे प्रोग्रेस नहीं हो पाता है। पीस मेंटेन करने के लिए सालों साल लग जाता है और पीस का नाम खराब करने के लिए एक घटना काफ़ी हो जाता है।